लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदोंलाय आरो बेयाव नोंथांमोना नुनो मोननाय जागोन आसाम टेटनिनो क्लास आरो बेयावहाय दङ जोंना नुनो मोननाय जादों बेयाव बेलायाव बर' पेपारनि मोननैबो बर्ड पेपार 1 आरो पेपार 2 मोननैनिबो अब्ला जोंना इउनिट मोनसे जोब्बाय हांखोनिया नैबे एलपि सेक्सननिया बे जोबजोब्बाय आरो इउपि सेक्सनाबो दा जोबगोन मोनसे जोब्बाय इउनिट मोनसे दा नैबे इउनिट 2 आव हाबनो नागिरबाय सोदोबनि बेलायाव दा बे सोदोबनि बेलायावनो आङो नुनो मोननाय जादों एबाराव बाहाय मा नुगोन जोङो रोखोमसे ओंथि सोदोब नैबे अर्थात मा सिन'निम्स सोदोब ओंथि जाय सोदोबफोरा मोनसेल' ओंथिखौनो दिन्थिनाय जायो होनदों बेखौ लानाय जागोन थिग बिनि एखे रोखोमैनो बेयो इउपिआवबो दङ नाय गोजौआव इउपिआवबो बे थख' थख' होनखानाय दहाय होनखानाया नैबे मोनसे इउनिटआ जोब्बाय इउपिनाबो दा बेयाव नैबे सोदोबाव हाबसै सोदोबनि बेलायावबो बाव दं नै रोखोमसे ओंथि सोदोब दा बे रोखोमसे ओंथि सोदोबखौनो नोंथांमोननि थाखाय आङो 100निबो बांसिन कालेक्सन खालामना लाबोदों आरो बेबो बिजाबनिफ्राय नायनाय एबा गोबांथार बिजाबनिफ्राय बुथुमनानै दा अब्ला जोङो गोबाव खालामाजासे फैदेरनाय दिनै गिबियाव जों बुंना लादिनि नोंथांमोननि थाखाय बेयाव मा रोखोमसे ओंथि सोदोब एबा सिन'निम्सआ बबेबा मोनसे बिजाबाव जों नागिरनानै मोनजोबनायनि बाथ्रा नङा बेयो जों जेसेबां जोङो रायज्लायनानै बुजिनो हायो बेनो बुजिनानै लानो हानाया साबसिन बेनिफ्राय बे बुजिनायानोथ' जायफ्रा बर' बिजोंजों फरायनाय बिथांमोना उन्दैनिफ्रायनो मोनबोदों एसे गोबां मोनो न'आव जायफ्रा गुलि गुलि दा बे गामिनि इनभाइरनमेन्टनिफ्राय फैनाय न'नि इनभाइरनमेन्टनिफ्राय फैनाय बेजों गोरोबनाय बेनिफ्राय अब्लाबो नोंथांमोनहा नायदो बाहाय नायदिनि मा दङ नायना लादो जुदि कमन गोलैबायोबा नोंथांमोनहा बेवहाय 1 बा 2 फैबा मोननो हानाय जानायनि दा अब्ला जोङो नायदो गोबाव खालामाजासे फरायलांदिनि दा बेयाव जोङो सिन'निम्स एबा गोरोबनाय सोदोबा मुंमायाव जानो हागौ थाइजोआव जानो हागौ थाइलालियाव जानो हागौ बेफोरबायदि आरो माने मा नाउन बेनिफ्राय भार्ब प्रनाउनावबो जायो मालाबा नाथाय प्रनाउनाव जोबोद खम गोरोबनाय सोदोब बेनिफ्राय एडजेक्टिभ बे ओंखायनो मोनथामाव बांसिन जायो नाउन भार्ब आरो एडजेक्टिभआव बांसिन जायो दानिया नायदोब्लाव जोङो नायदिनि फार्स्टनिफ्राय गोग्गो माने गोथार गोग्गो अनसाय माने बोजबनाय हांख्रायनाय माने आर'ज गाबनाय बा हांख्राय होनबा आर'ज जौथाय माने गोजौ जिराय माने जनाय फैमाल माने फेलें उथ्रिसार माने देरहासार दा फारि फारि फरायलांगोन नैबे बेनिफ्राय दावगाफु माने जौगाफु गोसोबा माने गोरबो महर माने मुस्रि ब्रुं ब्रुं माने दावराव सामलायनाय दैदेननाय सामोल माने थियारि टन माने खननाय बेनिफ्राय फोलानाय थगायनाय साग्रिद माने सांग्रां जानाय सांग्रां गोथार दुब्लि फोथार दुब्लि गारां माने राव सिफुं माने सुफिन बिफं माने फंबाय जुनार माने बिदिन्थि माने जेरै जोङो बिदिन्थि होननाय गोथै थैनाय जोनोम उजिनाय जरा मोननै अन्थाइ बिखा माने अननो रोङै बे बेनिफ्राय ओरै फैफिनदों नैबे पेज मोनसेयाव नाम्बार दंखायो 26निफ्राय 27 फैबाय एबा माने नङा एबा माने अदेबानि नङाबा होननाय जादों एबा माने नङाबा नैबे नङाबा थानांगौमोन नङाल' जाना दङ नैबेयाव स' बे नङाबा एबा माने नङाबा होननाय जादों बे जिं माने सेर बेनिफ्राय दैथुन माने दोहौ बाहेरा माने बायजो सिं माने इसिं गोबां माने बुरजा दिन माने सान एबा बाराय हर माने मोना खारिनाय माने मख'नाय इसोराव बुंलावदि खेंख्रि गयरि अरायबो जेब्लाबो खावलायनाय आरज गाबनाय थार सैथो नोजोर थांखि सारि सारि लारि लारि हागौमानि जेसे हायो अगेन इनाय हालो दैलो रंजा खुसि सिमान राजि जानाय गनायनाय गेजेन माने जेननाय सिलिंखार थेर बेथेर दुगानाय देरगानाय जथाय थुबुर रिफिनाय बेरखांनाय बेनिफ्राय आरो नैबाव नायदो रादाय सदबांसा बेनिफ्राय फैसालि रुगुं दाउसा मोख्रेब एंगारनाय एबा नागारनायनो बानाय खनसाय बुथुम गुथाल दोहौ आबिर माने गाब नबथि माने न' गोदान बेनिफ्राय गुमुर माने सिंनि बाथ्रा दोरों गोजाम नेम बानबुंथि बानबुंथाय आन्थोर जयै थाद'नाय गैयै उसाव बादाव गोदाव सोराव बिलात लाथा माने बुहुम थावरिनाय जोरनाय समब्रा समब्रि माने समानफ्राम नौनारि नोगोरारि थुनज्लायनाय फान्दायनाय एबा थुनज्लाय होनबा फान्दाय बे उनावहाय माने थाइजा सोदोबफोराव नाय दाजाबोबा मुंमा जायो गोसोआव ला नाथाय फारसेथिं थाइजा फारसेथिं नाय दाजाबनाय थायोबा बेयो मुंमासो जागोन ओंखायनो गोरोबनाय नङा जेरै बाहाय थुनज्लाय होनोबा बाव फान्दाय जागोन बाव थुनज्लाय थानानै नैबेथिं आगदाथिं ओंथियाव फान्दायनाय होननाय जायोबा बे जानाय नङा मानो होनबा बे फान्दायनाय होननाय लोगो लोगो मुंमा जाहैयो माने मोनफ्रोम माने थाइजा सोदोबजों उनाव नाय दाजाबदा थायोबा बेयो मुंमा जाहैयो गोसोआव ला ओंखायनो थाइजाजों थाइजा मुंमाजों मुंमा खालामनांगोन थिरांथा थांखि बिथा गुबै गोरोबलायनाय
खौसे जानायनि बे गोरोबलायनाय खौसे जानाय माखा लागो जाथा फिरफिला आजाय जोनोम आजायनाय जोनोम जानाय थारमाने सुदेम गोजोन थुंगिनाय माने जोबनाय जुगामि अरायजोर बायलुं माने लोरबां थावनि माने जायगा बेनिफ्राय दङ नैबे सोद्रोम माने नोरोम नेरसोन माने दिन्थि खिथेर फिनसाजा फैलाव माने गुवार रैसुमै मिलौदो मिलौनाय गोदै आंगो असे रुंसारि थैनाय जावलिया बोरनाय खिथेर फिनजाजा महरसे रोखोमसे पाइकि माने सानथ्रि खुलि माने जायगा नेवसिनाय माने मुगैनाय आसखान्दा अबथिरा मुहिथाव गोसोबोथाव सोमोनांथाव एखे मुलुग संसार खैफोद अलखद संरैखा रैखाथि गेरेमसा राफोद सावस्रि देहा निदान माने खैफोद फैलासिम दोहौ बिथिं आयदा खनसाय बुथुम दाहा दुखु बायगर दुथां हाबिलास लुबैनाय संनाय नागिरनाय ओंखाम संनाय नङा बे संनाय उन संनाय नागिरबायनाय उन नागिरनाय बेबायदि आरो संनाय नागिरनाय बे दा जोङो 108 नोंथांमोननि थाखाय लाबोबाय आरो नोंथांमोनखौ साजेस्ट खालामो जाय जायनावहाय बिजाबफोर दङ बर' बिजाबफोर एमाइलफोर बेयाव थानाय खन्थाइ रायथाइयाव थानाय उनफोरावहाय सोदोब ओंथि दङ नाय बेयाव थानायफोरानो गोबांथार जों माने मोनथियो गोसोआव गैला बावबाय बेबायदि बाथ्राफोरखौ गोबांखौनो गोसोखांहोफिनगोन मोनथिहोफिनगोन माने मोनथिनानै थाबाबो बावो बेखौ होनदों आरो मोनथिखायै दंबा बेखौ आरोबाव लासिननांगोन होनब्ला मोनगोन क्लास 3निफ्राय एमाइल थायो जिहेतु क्लास 3निफ्राय 10सिम बा 12 लेभेलसिम नायबानो नुनो मोननाय जागोन दा बेखौ आं नोंथांमोनखौ साजेस्ट खालामहरबाय अब्ला बेखिनिसो लोगोफोर बेनि उनावहाय जोंना मा जागोन होनबा सिलेबासा फैसिगोन मा उल्था सोदोब फैगोन उल्था सोदोबनिखौ आइडिया होगोन बेनिफ्राय रावसा मानगोनां रावनि सोदोब बेफोरखौ लासैनो बुथुमनानै लाबोनो नाजागोन अब्ला बेखिनिमोन एसेनोसै गोजोन्थों।